मेगननि नोजोरा नोंखौल' नागिरो गोरबोजों हास्थायगोन नोंखौ आं अरायबो दिनैनि पार्टिया नो ओपियाम नो अल्कोहल नो ड्राग्स नो सिगारेट नो थांखु स्टार्टिं फ्रम हेल्दी फ्रुट्स बानाना monkey kaido बानाना आरो नेक्स्टआव दङ जोंहा फ्रेश फ्रुइट अरेन्ज विथ मा होनोमोनलाय दालिम आरो गोदानै बिबार बारनानै थब्ल'नानै फिथाइ मोननाय जोंहा दङ आनारस दिस इज पाइनएपल एन्ड देन नेक्स्ट नैबेनो बे पार्टिया गासिबो जोंहा सोरां बसुमतारिया होदों आरो मानि थाखाय होदों अब्ला नायदो गाइस गिदिंगासिनो दं आं खोन्थाथारसै एसे गोजान जायो नालाय बे पार्टिया जाहैदों बिथांनि मास मोनसेयाव बनास मोननाय नै बेयाव बिथाङा जोंहा बिराद खामायनो हादों मारै खामायदों नोंथांमोना सोंहरनो हागोन बे नैबे जसियेलनिफ्राय जों खामायदों आरो बेनि बनासजों दिनै दामाखा पार्टि भेरि गुड पार्टि विथ नो एलकहल फ्रेश फ्रुइट पार्टि आरो दंबावो बैयावहाय जोंहा फान्था एवगासिनो